नै एडिटिं खालामनानै पाब्लिश खालामबायलै ओमफ्राय नै दसा जागासिनोलै जाहा दसा चटनी ओमफ्राय दाल मैयानि इसे दंमोन सुपर कॉम्बिनेशन मोनायाव बांद्राय जानो हायालै What's Meher doing? Meher is playing dinosaur. नानिया जोंनि हाबानि भिडिअ नायगासिनो नायगोन माबायदि सिरियासै नायदों कितने कैसा लग रहा है? वाओ अभी सबको गुड नाइट बोलो चलो Good night. बाय बाय Bye bye everyone. स्वीट ड्रीम्स Sweet dreams. फुंजानि मोननै पार्सल सफैदों टाचलेस सान्दुंआव दोननांगौलै दसे जार्मसफोर थायोबा बे सान्दुंजों थैलाङो नै जा नमाजिया साहा बानायनाय सुरु खालामबाय नै मैया बेलासियाव नानिनि स्कुलनिफ्राय मेसेज फैदों कि फैगोन समबाराव बिसिना अनलाइन क्लासेस स्टार्ट जासिगोन नानिया दासो केजि 1 आव बेफोरबायदि उन्दैफोरनो मा अनलाइन क्लासेस खालामनो सानना नायजाय जुदि बिसोरखौ अनलाइन क्लासेस खालामहोयोबाबो बिमा बिफायासो थाफानांगोन बिसोरजों देयर इज नो अदार चॉइस जेराव बिमा बिफा सानैबो खामानि मावो वीकडेजफ्राव माबायदि दिगदार जागोन होनबा सानना नायजाय उन्दैफ्राथ' कनसेन्ट्रेट खालामनो हाया भार्चुअल क्लासेसखौ फैगोन शनिबाराव ट्रायल रान दं नोंथांमोनानो आं आपडेट होलांबाय थागोन माबायदि क्लास जायो बिसिना केजि 1 नानो अनलाइन क्लास साननानै नाय नोमबाजिया नै बेरेफुंजानि ब्रेकफास्टनि थाखाय पोहा बानायदों दिनै पोहा बानायदों नोंसोर जानो नामा लाइफआव मोननै टाइपनि मानसिफोर लोगो मोनगोन नोंथांमोनहा मोनसे टाइपआ जाहैबाय नोंखौ जेब्लाबो एनकारेज खालामगोन दस्राया जाहैबाय नोंखौ जेब्लाबो बोख्लायगोन चॉइसआ नोंथांनि उपराव With that said, good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै फुंनि साहा लोंगासिनो नोमबाजिजों आंजों नानिया दाबो सिखारथ'वाखै दिनै एकदम एनार्जियाव ब्लगिं खालामगोन खिन्थु ताम जाम थानाय नङा होमबाबो एनार्जियाव ब्लगिं खालामगोन दिनै पोहा मोजां गाव संनायखौ गावनो मोजां बुङो खुद ही बना के खुद ही अच्छा है बोल रही है समझ गई मैं दे होमबालाय दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि नोंथांमोना नुहुरगोन ना नुहुरा खिन्थु नियासोरो सिखारनानै दङ रुम सिङाव हारसिंनो गुड मर्निं काम पापा मर्निं पापा हाउ आर यू नहीं उठना हाँ उठो टाइम हो गया चलो बेजों क्रिसमास ट्री बानायदों मा बानायदों गावसो मिथिगौ आसोला ब्रासबो खालामाखै बेरेफुंजानि गेलेनाय What is this, Meher? Christmas tree. Now brush. Okay. What's you doing? Huh? Brush कर रहे हो? Okay. खामानियाथ' जाबाय थागोन नानिमोनखौ नायनि नानिमोनहा बबेहाय थांखो सिरिथार माथो बिमा फिसा गैया रावबो बबेहाय थांखो बाहेरावबो गैया माथो थांलायखो बिमा फिसा मेहेर गोजौआव नायनानै फैनि एसे टेरेसआव टेरेसआवसो गेलेगासिनो आसोलफ्रा इधर आओ कम हियर I'm going now. Okay. नहीं दाखली लेक देखा होना भाई ने नुहुरा थे नायदो बेनो लेकआ जोंनि टेरेसनिफ्राय नुहुरो बीटीएम लेक बुङो बेखौ नानिया नै जोंना गासिबो गावनि गेलेनायखौ एरेन्ज खालामजोब्बाय दिनै साफा न'आ
High five. Good girl. बहुत सारा कुछ बना रहे हैं आज एकदम मतलब बहुत वैरायटी है जेब गया बहुत वैरायटी है क्या जब गया इशी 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 बहुत सारा बना रहा है इशी इशी मा ओंख्रि नोंथांमोना आं खोन्थानो मैया निफ्रायनो सया जागासिनो दिनैबो सया ओंख्रि आज भी सोया है हमारा मेरे को नहीं बताना है सोया जागासिनो जा सोया इतना सोया खा रहे हैं हम लोग इस टाइम में ये नंबर जिया लैपटॉप को हरबाय How are you feeling? आपका लैपटॉप क्यों ले अमेजिंग चलो फाइनली काम नहीं आ रही कुछ भी रिलैक्स करेगी 1-2 दिन 3-4 दिन जो भी है उसके बाद बैक टू वर्क यस मैं अंकल ने आपका लैपटॉप क्यों ले लिया अंकल ऑफिस में पहुंचा देगा मम्मी का ऑफिस में मम्मी नहीं जा मम्मी पा का रहा काम ना कम हो गया आज से 1 वीक के लिए ओनली फॉर पापा 1 वीक का पापा का काम है इनू मम्मी खेलते रहना 24 आवर्स ये दिनै फुङाव मोननै पार्सेल फैदोंमोन ओमफ्राय आं आंनि थाखाय माइक बिहरदोंमोन नोंथांमोनानि देखायनि आं बे जाहैबाय माइक कलर माइक आं बेखौ आंनि एक्शन केमेरानि थाखाय बिहरदों जेला मट' व्लगिं खालामो होमबा भइसखौ साबसिन खोनागोन बेजों दा बे हेलमेट सिङाव थांगोन आरो मोनसे जिनिस बिहरबावदोंमोन बे जाहैबाय नानीनि मेकअप सेट बर्थडे फैगासिनोथ' दाख्लैथ' बे फैफ्लांगोरबाय उकुलेलेया किन्तु मेकअप सेट नांगौ होनबाय थानायखाय बेखौ नानीनि बर्थडेनि थाखाय बिहरनानै दोनखाबाय जोङो बे जाहैबाय नानीनि मेकअप सेट बेखौ दा आं नानीनो होथ'नाय नङा बेखौ आलमारियाव सिङाव दोनखोमानोसै जेला बर्थडे जागोन होमबासो होगोन Hi everyone आजला फ्रेश जाखाबाय एकदम Show me. नै जा सा मोनलोंसैलाय ओमफ्राय जोंहा सा बानायगासिनो दं लाल सा लेमन टि लाल साल' लोङो जों दा मानि गाइखेरनिखौ लोंथ'नो बाबाय फुङाव गाइखेरनि लोङो खिन्थु बेलासियाव लाल साखौ प्रेफार खालामो लाइट दोनो उदैखौ प्लास थांनायनि सिगां मोनसे बाथ्रा बयजोंबो गोरोबनानै थानो सोलों रावखौबो गाहाय नोजोरजों दानाय बयनाबो गावबागाव पार्सनेल रिजन्स थायोथ' ओंखायनो मालाबा दुखु होनो दानाजा मालायफोरखौ बे मोनसे बाथ्राजों आं दिनैनि ब्लगखौ एन्ड खालामनाय जाबाय नोंथांमोनहा जुदि मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे शेयार खालामनो दाबाव लोगोफोरजों Until the next one, take care, bye-bye.